Maika, my dear friends, no. They has the Nijoto Lupurono, Kakaham, the Kulumaya Faru. Ini ang press meet Haimani some agenda wise Haklaiwana announcement quite the Thomas in the Ttaadc ni Buskang Salos and Thomas Hamakaine. One of the announcement Kaine. Some last issue the Sonamani no declared Kaine. Jetasung some kind of name. Tipraham Otolun Chung Romani, Willawang Sanin Musu, proudly Chinebubagrani Netritation, the scheme Nahalaimani Industries Department by Tipraham scheme Salokai 600 auto Sung Roka, successfully Automaka. Ebong Tabok ze auto Maui running Kaitonero, Boro EMI, the one bagay, no problem kure, or any income Kahamno. Ngui tongo kebe 20,000 25,000 oneki 25,000 dogbu aje hne chini thanibo boro khusing jawi chungno sahol jeti praham auto ma mani bagoi borono chung subsidy bi rokha 75,000 back end subsidy oma haike rok chung kabangma koilao je roni naimeni allegation ma kha jeti pramo tha khaini no simene auto roja nai hne bi allegation lo mane kintu the Pravotavung first time in Najason Romani High. Yabonoson, the Pramota, BJP, CPM Congress of Mahaikuno Nalia Hachi. Tabok 600 Otonana Nibisingo, and Media on the Bisinti Lucronos Hanan Musugu, and Nero verified Kainadi, Sunguinadi, the Otonana Nibisingo, Sudu the Pramota Simi de Mahane Sunguinano. Or Zaga CPM Congress BJP, Jotunatong Hachi. Sunkuno Party Sinaya. They or Zaga officially financial on a civil school. Nainai bank hoite onek borok bank ni rejection mamani bagai jano jole jani betongo kintu omoto bank ni rules RBI ni guideline mutabek jagil loan ganang ro borni civil score hayang khang ke borok automatically bank reject khai ro koyekjon bahai cases bung kha rang phirok marokha borono rang phirok romani bechini thani togo prai 25 jon moto rang phirok ui rokha je poila borok ni civil score naimani pore loan rok ganang ro previous record rok naijagui bank barono automatically cancel khairo mani bagoi jeng rang phirok rok the first time almost in tipra hasteo om hai bubagrani instruction by jeng samung khai je sini tipra sa hanki rodi oro kuno tipra motha bjp ma haita nai di honjagui jeng rokha de tabok jeng buskang othi bahai ke scheme to banani nai tongo tipraham housing jeng tipraham housing tabok buskang o khainai je mamani bobu jeng boso khainai 200 300 400 500 omahai ongui mane haifano jeng starting agi je jaga ADC ni omahai housing ni kuno prokolpo omahai ke generally rozaya je anokhung hamkrai rohi kaisa project by boro koyekta location no rokha 30 ta moto rokha jeng 30 ta ya komse kom nang tamosnai 200 ta ni upor nai nge oro jaga ang clearly sani musugu je tipraham scheme o bahai ni borok selection khaijanai je boni nukhungo je sugya kispan boni kono financial backup kore borno sung support khainai hai hanai ne maharaja amandi sonakha tipraham housing by pura prefabricate within 3 months complete ngoi thanai je proni simi sing starting khai hain kena beneficiary selection nai selection mani pore जों फान सेंसन खायमनि परे जे सामं तां फायनाय ब एजेंसी बरनो जों रां रय रखा हेंखेनो विदिन 3 मान्थ नि बिसिङनो अम सामं कमप्लीट ngui थानाय आखे माहाय त्रिपुराहाम हाउसिंग स्कीम जों चालक खायनायनि थांगै दं गतैबो जों एनकारेज खायनायनि बागै TCS TPS नि TFS TJS जुडिशियल सर्विस अम हायरंनो sini tipra sani bisingo jeng competition kabangma tabok khai tongo jeng borono onar khainai ni bagoi borono encourage khainai bagoi tei khainai generation no jeng tam bosnai encourage khainai ni bagoi impress khainai ni bagoi inspiration no ni bagoi jeng je TGS TPS nene tamasnai TPS borok no jeng TPS andaro je porikha ronai ro borno sung 1 lakh nai honorarium ronai one time je crack khaimani no
बाहायखेनो नैने IAS IPS IRS नैने UPSC ना आन्दारो जे पास खायनाय ट्रेक खायनाय बरनो जों 2.5 लाख जरा वन टाइम अनारियाम रना जोंनि प्रासानि बिसिङाव अमाहायखे जों एनाउन्स खायखे जे बसखांनि ताक TPSC कन्डाक्ट नाय UPSC कन्डाक्ट नाय आ जागाव ओ लेभेललो जुदि ट्रेक खायमा हायखे जोंनि प्रासानि बिसिङाव बरनो जों वन टाइम अनारियाम रनाय गथिक बाहायखे जोंनि थानायाव ताबाव गोबांमा म्युजिशियान दङ आर्टिस्ट दङ फक डान्सार दङ गोबांमा फिल्म प्रोडक्शन खायनाय दङ बनबो हायनो जोंनि बुबाग्रनि नायकल मोंबाय जों बरनो सब्सिडी खालायै फाइनेंशियल एसिस्टेंट खायनायनि बागै जों सिद्धांत नाखा जे पार्टी जे ग्रुप जे माने डान्सार ग्रुप फांथों नैनि सिंगार ग्रुप फांथों बैंड पार्टी फांथों माने बैंड पार्टी बटे पाराराव माहाय खायनाय बाहाया जे रिनाउन जे त्रिपुरा हास्टेव सिने जाखांनाय बाहाय काइसा ग्रुप सिंगार ग्रुप फांखा म्युजिशियान ग्रुप फांखा बर अप टू 5 लाख जरा बरनि फाइनेंशियल प्रोजेक्ट सुनावै रखा हंके जों बरनो 40% जरा सपोर्ट खायनाय फाइनेंशियल असिस्टेंट ठीक बाहायके अप टू 10 लाख हंके जों 30% रनाय हंके अप टू 10 लाख जदि 30% हंके जों तामसने बरनो मोटामोटी जों सपोर्ट खायमानि गलायनाय जों दानि सब्सिडी सिस्टेम खाय हंके जों जतन साइमानो जोंनि प्रासारनि बिसिङाव जे जेन्युइन पार्टी र बर हंके माने नांसगै खायमानि हंके टोटली फ्री के रखा हंके बाक्सा बर तामसने नैनि हायनो रां नावै पाइरै पाइने बहाय इंटेंशनबो दं हंके जों हानि बाङैनो जे जेन्युइन पार्टी जरा रोजानाय मोसानाय नैनि मोसामुं बहायगे गोदावजाक अमाहाय काइसा ग्रुप जेन्युइन पार्टी तंखा हंके जोंनि ट्रेडिशन जोंनि कल्चर जोंनि हुकुमनतै जे प्रमोट खायदोंनाय न जों फाइनेंशियल बैकअप रनाय हाय हनै जों बरनो 40% 30% सब्सिडी खायनायनि बागै जों सिद्धांत नाखा जों रिजनल पार्टी आगिनि सिमि जाय फायखेनो खोनालाय फैयो जे जोंनि हा होनो किंतु जों जतन साइमानो जे जोंनि हानि कोनो रिकॉग्नाइज करी गामि आमचाव 80% ती प्रासानो माने कोनो ऑफिशियली रिकॉग्नाइज करी जे नॉक थाय आने उम नॉक थाय हाय हने रिकॉग्नाइज करी जों आगिबो साहा ताबोबो हानि बां बनो ऑफिशियली तेवैसे अनाउंस खायनि बागै दिनो ओ प्रेस मीटो सानि मोसो जों एंसेस्ट्रल जे लैंड ओनरशिप पूर्वपुरुष नि हयते जे आनि सुसुनि सुसु जों जागा दखल खायदों इवेन नैनि तामसनाय 1960 जे TLR एक्ट जे प्रो सना जागो बनिसे सिगां जुग जोंनि सुसुराव काउंट फाय हायफानो जोंनि नकथायनि पर्चा करै जोंनि माइ खेतनि पर्चा करै अमाहाय गोबां जोंनि दिप्रासा दं अम ताबोनि कया इवेन कताल क बुंया गे बनो जों नैनि टीटी एडिसिनि हयते ऑफिशियली जों एंसेस्ट्रल लैंड ओनरशिप जों बरनो रनाय रिकॉग्नाइज खायनाय हानि बाङै जों जोंनि सब जोनल लेवल जों आगिनो बनो जोंनि एडिसिनि हयते साख्लाय रखा जे एप्लीकेशन खायबायदि होनो तो फन एप्लीकेशन ताक जरा खायजाया खायजागै दङ जे खायमा जागा मैक्सिमम जागाव खायजाखा गे जे खाया तनाय बरनो कबोनि मुसु खायदि जों ऑफिशियली एटलिस्ट एडिसिनि हयते रिकॉग्नाइज माखा जे अमो फनानि हाय हनै रिकॉग्नाइज माखा हंके जेकुनु ONGC फायथों जेकुनु गैस पाइपलाइन नि बागै फायथों रास्ता नि बागै फायथों डेवलपमेंट पर्पस नि लैंड ऑक्यूपेशन अंथों नों कम्पेसेशन सानानि बागै एटलिस्ट नि बागै कासे डॉक्यूमेंट अंगै थानाय जे एडिसी आनो एंसेस्ट्रल लैंड ओनरशिप सर्टिफिकेट रहा जे अर जागा आंनो तंफाय आनि सुसु तंफाय हनै साइमानाय जा गे अमनि बागै जों ऑफिशियली ताबो आं डिक्लेयर खायो जोंनि दिप्रासाराव ताबो फोनो जे बनि बागै पाटा नि बागै निनि खासलेन न निजेनि बुमुनि बागै एप्लीकेशन खाया खतम खायके खायदि जों गोबां माने नगो SDM नि हयते जोंनि टीटी लैंड अलॉटमेंट कमिटी दं बनि सिनाव SDM लेवल डिनाइड इंगै पाय कुनो बरक तै साकाव सि सफाया डॉक्यूमेंट जे बरने रहा आरो न पाइपे हा हानि बां जों ता वन सखा जे डायरेक्ट जोंनो हेड ऑफिस ने कलेक्ट खायनाय जोंनि सब जोनल नि लेवल जों कलेक्ट खायो जोंनि हेड ऑफिस नि हयते बरनो प्रोसेस खायो
concern DM SDM no जों चिठी रय होनाय जे बरनो जों ancestral land ownership रखा निरबनो बाद बाकी ownership mutation खायनायनि बागै process ना दिहुननाय जों लेटार रय होनाय individual खरसा खलाय बेयाव मोनसेनि बागै ब्लै नां माने जे आसो कदोंमा जों हा हाय होलाय दं जिनि कुनो रिकॉग्नाइज करे कुनो कायसा इंस्टीट्यूशन कुनो कायसा एडमिनिस्ट्रेशन ननो रिकॉग्नाइज रय आंगै दं माने दिनै जों बोबाग्रानि नेतृत्वे एडिसिनि होयते कायसा गवर्नमेन्टनि सर्टिफिकेट जों मावै थांनाय तारमाने बसकांनि प्रोसेस जों इजि ngoi थांनाय हानि बागै आं सानै मोसौबो जतने एप्लाइ खायदि दायति नो जों बनो रनानि बागै साखथारनाय अमा हायखेनो जों लैंड नि मैटर जों ताबो 2 मासनि बिसिङावनो जेने जम्पैजला एसडीएम नि होयते खास लैंड बरो अलॉटमेंट नानि बागै एप्लाइ खायमेनि ताकसो जरा जों राफलि 1000 खास लैंड वो अलॉटमेंट नानि बागै जे एप्लाइ खायनाय रनो जों एडिशन होयते 4 बोसोर 1000 नि अबाव लैंड अलॉटमेंट नि एनओसी रखा एसडीएम नि होयते बरो बोसों माखा माया बतसिनो रेकॉर्ड छफाया किंतु एसडीएम नि होयते रिकमेंडेशन छफायबै जों बरोनो अलमोस्ट 1000 नि अबाव लैंड नि एंड ओनरशिप खायनायनि बागै अलॉटमेंट नानि बागै एनओसी रखा नगे ताक रिसेंटली जों हायनो हाय 61 इंडिविजुअल फैमिली जम्पैजला एसडीएम नि आरानो जों हायनो हाय कताल के बरोनि एप्लीकेशन न जों एनओसी रफायका फाइनेंशियल तेबो जों रनाय कारण जिने एसडीएम लेवल नि होयते ताबोबो कयेकटा प्रपोजल सफायजाक दं नगे अमनो जों बसकाङावबो रगै थांनाय ते कायसा जों जतनो सावो जिने तामसिनाय ट्रेडिशन कल्चर जिने हुकुमरनो जों प्रोटेक्शन खायनि बागै तेबो साम खायनि नांगौ हाय होनै जों जतनो खोनाव आइदिबो खोनाव किंतु कयसानो एतो दिन डिसिशन नाजाया अमाहाय ngoi फाइमेन जों ताबो निरो जों तिते एडिसियो फाइमेन बोबाग्रा नेतृत्वे फाइमेनि 1 बोसोर सकायावनो जों जतो समाजपति रनो रिकॉग्नाइज खायगा जतो समाजपति न जों अनारियाम बरखा पर मंथ 5000 के ताबो सुजरा कंटिन्यूअसली रोजावै तंख एवं उलो बरोजानाय जे जों तंसा जों गरिफ्रतो ते बाद बाकी और एडिसि हाफां चालनाय बरो डिसिशन नावै माने रनाय रया किंतु जों तंसा बरनो रवै थांनाय अमसिनि डिसिशन ठीक बाहायखेनो ताक जिनि 14 देवता मताय जों जतनि सिबो 14 देवता जिनि महाराजानि प्रिय निसिमि पालायजाक फाइमेनि किंतु आरनि जनताय रनो जे जिनि तिति एडिसिनि होयते जे रेस्पेक्ट रनि नाममानि अनार रनि नाममानि एतो दिन रजे ngoi फायखा जों 5 बोसोर बोसोर जावै थांखा हायफानो जों लेदो फानो जों डिसिशन नाखा जे बरनो अनारियाम रनाय होनै जे बरनो जों ताबो अनारियाम पर मंथ डॉक्यूमेंट दंना जाखा पर मंथ 5000 खलाय आरनि जनतायनो जों रवानि बागै जों अनाउंस खायखा ते गसेवै नाखा जे जों इसिओ माहाय गसे जानो ताक बसकानि सिमि बरनो अनारियाम रनाय थिक बाहायके जों ताबो सिनियर तिते एडिसि सुपार लीग चलै दंगो तिप्रा आइडल चलै दंगो ओमबाय ताक सिनि फुटबल यंग जेनेरेशन रनि जों जतनो साइमानो फुटबल जिनि तिप्रा हास्तेओ ब्लाई प्रमोट ngoi दंगो ते जे थंनाय रं अलमोस्ट 800 जना बरो बेनिफिशियरी प्लेयर रं बेनिफिट तो पर मंथ 8000 खलायो ओके आसो गोबां जुगाव रं एटलिस्ट 3 मंथ नि बाङै फानो बरनो जों जागा रखा ते अनारियाम रखा बसकाङो बरनि फिसारनि जागा नावनि बागैबो जों बरनो प्लेटफर्म रमाखा तिप्रा आइडल बाय चिनि रसानाय अलमोस्ट 250 जना मतो ऑडिशन रखा 75 जना मतो ननि गालारावनि बागै ताबो प्रिपारेशन ngoi दं फाइनेंशियल जों बाहायखेनो तिते एडिसिनि कायसा क्रिकेट T20 आंबो जों खायनायनि बागै रेडी दंगो डे दग बेनिउ रग गोसो टीम नाय बमहाय मेथड नाय अमसों उलट डिस्कशन खायवे डिक्लेयर खायने किंतु जों शुद्ध फुटबल सिमिया शुद्ध क्रिकेट शुद्ध तिप्रा आइडल सिमिया जों क्रिकेट ते अन्यान्य गेम्स रनबो प्रमोट खायनायनि बागै वासौै दं थिक बाहायके जिनि दफानि बागै जों बसकाङो तमा सामु खायनि नां बिख्रारावनि बागै जेमन तिप्रा हाम हाउसिंग हन्दी निनि
auto जों रमाने उन्दै बाहाय सामुंनोबो जों आगावै थांनाय बे फाइनान्सियेल तलुक जे जों सामुं खायमेन न निरनि मेडियानि बिसिंतै जोंनि हास्टेनि जत लुकरनो जों सिरनानि बागैनो आं दिनै टिटि एडिसिनि ओंगै ओ प्रेस मिट खाय बे ब्लेक के हामबाय जतनो खुलुमबाय हम हाउसिंग स्कीम ताबं चालु खायजानाय within this year माने this financial year नो चालु गय थांनाय हमकि डॉक्यूमेंट डॉक कि हम जों जतनो बेनिफिशियरी सिलेक्शन खायनि बागै गाइडलाइन दं थुं प्रिपेयर खायजा सुदु गाइडलाइन जों ताबं रनाय माने पनि एलिजिबिलिटी क्राइटेरिया पम हायनाय हायरक जों साख्लाय रनाय बोसोराव जोंनाय मो रन्दि चाचो फैमिली जेनिति सानि बिसि जे बिखराको नखुं हुकुं करे बने माने रंगिना दे रान्दी र जोया बने बसा करे ते कैसा नायने करे हायरनो जों सिलेक्शन खायनाय गाइडलाइन अलमोस्ट कंप्लीट संके एडिसि हापांगो जे तंनाय बरक जतो दा असुबा समान न एडिसि हाफां माने एडिसि एरियाव जो तंनाय जतो दुमान सास्ता के लेन नि व्यापार अब के सिने एडिसि सरकार बंगनो की रेजिस्टर करनाय नाकि नो जे नाम ना अब के स्टेट गवर्नमेंट नि रेजिस्टर दंनाय ताबक जरा तो सिनि एडिसि ओ कुनो माने रेजिस्ट्रेशन या मकरै ख जों बरनो तामसने एंसेस्ट्रल लैंड ओनरशिप हिसाबै जों सार्टिफिकेट दयनाय बने अथन हाय जे जोग नो और जागा नो ओ फना ब और तंगै फायो हाय हने एडिसिनि हयते रिकॉग्नाइज होनाय हायछि कारण कोनो रिकॉग्नाइज डॉक्यूमेंट गवर्नमेंट नि हयते करि माने नों और 100 बछर तंग फायो 50 बछर तंग फायो नि कोनो प्रमाण करे सरकारी भाबे नो पैसा गसिया अमने जों एडिसिनि हयते गसिरनाय जे नों और आसो 50 बछर लास्ट माने सिन्स माने 1960 फांखा 1940 फांखा ब और जागाव आसो प्लॉट नंबर आसो खोटे नंबर और जागा बतंग फायो हाय हने जों एंसेस्ट्रल लैंड ओनरशिप रगैरना तफनो रेजिस्टर ना के स्टेट गवर्नमेंट नि थानि नंनाय ऐसा कैसे वो जे तिप्रा आइडो साइटो के बस तिप्रा डांस रोला खदम आमति अखने मोसानाय रबो कमा करन दमा बा आमार को सालाय तिप्रा डांस नि बागै ताक्स जरा कोनो दिसनक ना जायाख आलोचना बगं जायाख जदि पब्लिक नि डिमांड तंखाय जे चिनि तिप्रा सारनि बिसिम बहाय तंखाय जे जों अबयस्य वानसनाय जत लुकरनो सजेशन रदि हनै रिक्वेस्ट खायनि मुसौ जे माहाय इवेंट खायखाय के जोंनि राइडआव यंग स्टारआव दै बेनिफिट बानाय माहाय कोनो पार्टिकुलार सजेशन तंखाय के सजेशन रयमान